ट्राइबेल संघनि एगेन्स्टै केस होनाय जायो थारमाने नबसरनिया बे दिननिफ्रायनो बे सार्टिफिकेटखौ मोना स्पिकिं अर्डारा बाहाल थाबाय थारमाने बियो माने गेलेनो मोनला बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड थारमाने दिनैनि रायाथ' बे माने जोंनि थाखाय मोजां राय होदों जे नबसरनियानि सार्टिफिकेट केन्सेल जानाया बेखौ सिंगल बेन्चआ माने स्टे खालामदोंमोन स्पिकिं अर्डारखौ केन्सेल खालामदोंमोन केन्सेलथ' नङा स्टे खालामदोंमोन स्टे खालामनाय माने बे माबाखौ अपारेट खालामनो मोना बे माबाखौ माने केन्सेल सार्टिफिकेटखौ केन्सेल अर्डारखौ अपारेट खालामनो मोना दा अपारेट खालामनो मोनैनि एगेन्स्टै माने स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनि अर्डार एगेन्स्टै होनायखाय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ माने डिभिजन बेन्चआव बिसोरो आपिल खालामबाय माने रिट खालामफिनबाय जे माने बे माबाखौ बे स्टे अर्डारखौ माने माबा खालामनांगौ माने सेट एसाइड खालामनांगौ दा बेनिफ्राय बे स्टे अर्डारखौ माने सेट एसाइड खालामबाय दानि माने डिभिजन बेन्चनि अर्डाराव स्पिकिं अर्डारा बाहाल थाबाय थारमाने बियो माने गेलेनो मोनला बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड थारमाने एबार गेलेनो एबार नमिनेसन होनानै नंला फैगोन जे इलेक्सनाव बहाय आरो गेलेगौ नाङाब्ला गेलेनो नागिरदोंमोन मा जागोन एबार गेलेनो मोनला सारा माब्ला होआमोन केसखौहाय माब्लानिफ्राय आराम्भ खालामोमोन बे नबसरनि एगेन्स्टआव नबसरनि एगेन्स्टआव केस होनाया बे नबसरनि एगेन्स्टआव केस होनाया मोननै धरननि मोनसेया जाबाय इलेक्सन केसआ जाबाय बेयो माने 2014आव आरो बे नबसरनियानि बे सार्टिफिकेट केसआ स्पेसियेल बिनि सार्टिफिकेट केसआ जे माने बियो बर' कसारि नङा बियो माने सरनिया कसारिफ्रा नटिफाइड नङा ओंखायनो बिनि सार्टिफिकेटखौ दानना होनांगौ होननानै 2014आवनो बे माने नमिनेसन फाइल खालामनायनि लगेनो ओमफ्राय माबानाव सिभिल एसडिअ माने तामुलपुर जायनाखि काउन्टार साइडिं अथरिटि बेनाव माने कमप्लेन खालामहैदोंमोन आङो कमप्लेन खालामनायनि लगेनो बियो बेबादि सार्टिफिकेट इसु खालामनायखौ बन्द' खालामो बर' माबा सरनिया कसारिखौ बर' कसारि नङाबा राभा खालामनानै सार्टिफिकेट होनायखौ बियो बन्द' खालामो निजे बन्द' खालामो बे सार्टिफिकेट काउन्टार साइनिं अथरिटियानो बिनि उनाव बे ट्राइबेल संघनि एगेन्स्टै केस होनाय जायो ट्राइबेल संघनि एगेन्स्टै रिट पिटिसन जे बिसोरो नटिफाइड नङैनो सार्टिफिकेट होगासिनो दङ बेखौ बन्द' खालामना होनांगौ होननानै दा बे रिट पिटिसनावबो बे माबानो मा होनो बेखौ माने रिट पिटिसनाव इन्टारिम अर्डाराव बेखौ माने ट्राइबेल संघखौ स्पेसिफिकेलि बादा होबाय आरोखि बादा होबाय बे नटिफाइड नङैफोर सार्टिफिकेट दाहो होननानै थारमाने नबसरनिया बे दिननिफ्रायनो बे सार्टिफिकेटखौ मोना बेखौनो बेयो सेकेन्ड टाइमाव बे माबा 2019आव बेयो माबा गेलेबावबाय बेखौनो इउज खालामबावबाय बे इनभेलिड सार्टिफिकेटखौनो ओंखायनो बेखौ बे सार्टिफिकेटखौ दानाबा जाया होननानै बे दाननाय पावारा जिहेतु बे माबानावल' स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनावल' ओंखायनो स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव 2019आव 11 जुनाव बेखौ आङो फाइल खालामनाय जादों बेखौ आं हारसिं होदों बे माने एसडिअ सिभिल दोहैनायाबो आं हारसिं होदों आं हारसिं माने जों माने बे करुणा बसुमतारी दंमोन आगेयाव बे माने उकिल बेजों आंजों हैदों सिभिल एसडिअ सिभिलाव ओमफ्राय बे स्क्रुटिनि कमिटियाव माने डाइरेक्टलि स्टेट लेभेल स्क्रुटिनि माबानो चेयारमेननो आं निजे हैदों आं निजे दा आं रावजोंबो रायलायाखै बेखौ 2019आव